मेन लामा कासोना कारण के मिया पंचायत इलेक्शन निजे काउंटिंग दिन जोंनिया कल्याणपुरते 5 ब्लॉक आछिनि 34 मेम्बार जों बुसावो 34 मेम्बार बुसाथानि चिनि जे काउंटिंग हलो जेबाबे बरक रेकिंग हाइके रेकिंग माने चिनि पुलिंग काउंटिंग एजेंटे प्रार्थी दङ बा कैंडिडेट दङ जास्ट पुलिस सामनो बुसकाङनो ब्लॉक ऑफिस बिसिंगो बुई कारिवै उस्तारिवै रहमा परे बसों एसपी एसडीपीओ रिटर्निंग ऑफिसर गोबां मा डीएम बंगनि ऊपर जों बंगनो रिक्वेस्ट हाइके जे ओ बरक मासा नेतृत्वे रूपगुस नेतृत्वे जे खाइ दङने रूपगुसनो नि बिरुदे एफआईआर बो खाइका किंतु बरक रूपगुसनो आरो सादिन भाबे काम खारि देरबो ब्लॉक रिटर्निंग ऑफिसर बिनि व्यक्तिगत फान खायै आरो चिनि उत्तर रामचंद्रघाट लक्ष्मी नारायणपुर आ जागानि चिनि समतलपुर आ जागानि जों कुनु बुथ मा गनिलिया गनियै न बरक गारि रहबै चिनि कैंडिडेट न बुखा ते चिनि एजेंट न बुखा जों ताक बिसानाय जे रूपगुसनो एनी हाउ एटाक माने एरेस्ट खायांगाय बिनि बिरुदे जों एफआईआर रिजेक्ट एरेस्ट खायखाय जों लामाया खारनाय ते कायसासिनि रि काउंटिंग सानो जों जे दुइटा पंचायत लक्ष्मी नारायणपुर बाय उत्तर रामचंद्रघाट आबन बाङाय जों तिनाव लामा कासो ते रूपगन जों नेतृत्व ते जों 5 जन बुङो दङ बरनस एरेस्ट एने हाउ माखायनाय हिगे जों याकरिया ताबसो जाते के फाय जाने बेला लामा कासो जागाबा ताबसो जराते के फाय गरासिनि खवाइनि ओंसिनि बायजाल आउटपोस्ट उसी सिमिसिन आरो फायजा तिप्रा माथाबाय बीजेपी एक सिंगे टाउन लगाव हायन लायका तिप्रा माथाबाय बीजेपी एक बरोबा राज्य सरकार से एक बोले किंतु 300 पंचायत एटा तो जाननानै बुसालाय कक जों जाननानै बुसावो गोबां मा जागा बरक जो दं लायखा कयेकटा जागाराव ता सुरमा कल्याणपुर आमबास अंगो कमलपुरगो किंतु जों रामचंद्रघाट 34 जागा प्रार्थी रिखा 34 जागा जों कायसा पंचायत जे खायमन दखल खायमा खामो उत्तर रामचंद्रघाट बाय अंगो समतल पदबि किंतु बरक रेकिंग खायमा गनि मोथाय लाहार कासो जायतं ताबो मो बेलफां नेशनल हाईवे कयटा रंफाटे खाव जाखना लामा जों फुं 6टानिफ्राय गसौ